हेलौ लोगोफोर, आंनि बे फुंजा सरगारि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। गोजोन बेलासेनि दान्दिसे सम लोगोफोर, जानि फोथारनि माइया खावसे लेमबाय आरोना। आं नोंसोरनो बेखौनो शेयार खालामलांनोसै। आं अबेबा थांनो नागिरदों आरोना, ओमफ्राय दसे मोसौ खानो सम जायाखै नालाय बेयाव आं दसे ओरैनो ब्लग खालामनि र'। माने समाव बारा गैखाला आरोना, बेखायनो ब्लग जोबनायजों सान हाबां जानाय जागोनबानो आं मोसौ खानानै थांगोन आरोना। गामियाव हाबा दं, इयाव मन्दप खालामनायाव एसे खामानि दं, बेखौ खालामहैसिन आरोना। गस्ला बायदोंमोन आंनो, गानबाय। फेना समायाखै आरोना, फेनखौ टेक्ससो गानदों आं बोरायनाय। ओमफ्राय गस्लायालाय माबोरै जादोंथाय, गस्लायालाय पुरा कालारालाय बिराद नायनो मोजांमोन आरोना। ओमफ्राय मोजां नंदोंना नङाखै आंथ' मिन्थिया, आं बायनानै लाबोबाय आरोना। फसन जानाय जायै खोथा गैया, बेनोबा 1000 मानि लादों आरोना, 1000 लादों इयो। नै देखायनोसै आं माइया दाथ' नै बिदि जादोंमोन आरोना। ओमफ्राय नैबे गुमा अख्लायनाया नै बिदि जायो। नै माइया नै बिदि लेमबाय आरोना। दाख्लै एसे अखा हानायजोंनो लेमबाय आरो माइया ओरैबायदि गाज्रि लेमखादों आरोना, एकदम स्लिम लेमखादों आरो माइया। माबायदि नुदों लोगोफोर गस्ला गोदानजों, कमेन्टआव खिन्थाहरदो आरोना। हेन्डसामथ' नुखाया, एसे गुफुर नुदों दै लोगोफोर, नङाबा एसेबां गुफुर नङा आङो। नै एसे माने निहोर खुनाय बायदि जाबाय आरोना बोथोरा, बेखौनो एसे बाराद्राय गुफुर नुदों आरोना। बियो 180 मेगापिक्सल एचपिआव होदो आरोना आं केमेराखौ। माने केमेरायावथ' बारा मोजां नंखाया आरोना, ओरैनो भिभ'नि केमेराफ्रा बारा मोजां नंखाया। सेल्फि स्टेन्डखौनो बायनो हायाखै लोगोफोर। नै ओरैबायदि गाज्रि लेमखाबाय आरोना लोगोफोर, नै ओरैबायदि गाज्रि। बै न' गोदानाव मैया अपेनिं जादोंमोन, इसा बेदर जाहैनाय जादियासै आरोना। माखासे ओरै हाखांबाय, बिनानावजों आइजों हादों आरोना। ओमफ्राय आंबो दाख्लै ओरैनो 1 घन्टा 2 घन्टा हादों आरोना। आंथ' जेबो मावखाया आरोना, मावो बिदिनो सम लानानै, नाथाय माइ हानायखौ एसेबां माबानो जायाखै आरोना। नाथाय गायनायाव बिराद मावदोंमोन आरोना। ओमफ्राय दा हानायाव माने समखौनो सोलाबा जादों आरोना। माने जों एसेबां मावनायाथ' मावखाया आरोना, एसेबां मावनांगौ मावनाया, होमबाबो माने एसेबां मावनाय बायदि जाया आरोना। गुबुनफ्रा जेरै मावो बेफोरबायदि मावनाय जाया आरोना। जों एसे खम जायो आरो, मावा नङा, दांग्रि सरो, जोंबो रोगायो आइमोनजों समान बाबामोनजों। नाथाय हानायाव एसे खम हायो आरोना। बेनो आरो खोथाया, सेंग्रा मानसि नालाय एसे एनै बाखायो। एसेबां बाया आङो, गुबुनफोर बायदिबो नङा आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा प्रेकटिसनि थाखाय एसे नांथाबाय दं नालाय, फरायनायनिबो थाखाय एकदम दा फरायनाय आरो खारनाय बारनायल' आरोना। मा जायो मा जाया बे बोसोराव माने माबा मोनसे जागौबा साननानै आसा खालामदों आरोना बिमा बिफाफ्राबो। ओमफ्राय आंबो माबा मोनसे जागोन साननानै आसा खालामदों आरोना। 10 मिनिट जाबायनो भिडिअ'आ, बा समफ्रा इमान थाबनो थांदों। आं माइ हानायखौ देखायनो सानदोंमोन एसे लोगोफोरनो, र' नैयो हाखरसो दै, बेयाव मागुर खावै सल मोनजादों देग्लाय, नैबे हाखर फिसायावनो। ओरै लाइ लाफाया रज'जोब्बाय नै ओरैजाय, फिसा जादों, आलुआबो फिसा रज'बाय आरोना। ला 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 ला। नै बाव उल्टां फाल्टां लेमजोबदों, ओरै लेमलांबाय दं। माने सानफा एफा लेमबाय दं आरोना माइया, मा जागोनथाय। नै हाखांजोब्बाय आरोना, माने हाखांजोब्बायसो आरो ओरै 1.5 बिगासो हाबाय आरोना। 1.5 बिगासो हाबाय लोगोफोर, बारा हायाखै। ओरै हानो दंबायो नै ओरैजाय। बिदिब्ला भिडिअ'खौ इयावनो दोननोसै आङो लोगोफोर, मोसौबो लायनोसै, सानाबो ओरै हाबबाय, नै सान गैला आरोना लोगोफोर। ओइ स्रांसो ओरैनो नागिरनो थांबाबो मोनला दा सानखौ, गोमो जाजोब्बाय आरोना। लोगोफोर अननानै लाइक होदो, लाइकबो फैया कमेन्टबो फैया, साबस्क्राइबाराबोथ' जाखाया आंना लोगोफोर।
गामिनियाबो नाया आरो गोजाननियाथ' नायखाया। दुखुसो मोनला साबस्क्राइबबो बाराया माबो बाराया मोजां भिडिअ होनो सानो आङो। गारमाफ्रासो मोजां रायलाय माबा बख्राख्रासो जालायलांबाय आरोना गाराङा गोथै जाबाय आरोना। बिदिब्ला अननानै लाइक होदो लोगोफोर, आं हानायखौ खिथागोन आरोना मालाबा, नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय।